Hello friends, बरायबाय Bodo info YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दंजोबो दा एडमिट फाइनाली रिलीज खालामबाय ग्रेड 3 आव नोंथांमोननि DME दा जायफ्रा DME एबा मेडिकेल कलेजाव एग्जाम होनो सानदों नोंथांमोना भिडिअ नाय जोबजासिम आरो ADRE आसाम पुलिसनि एग्जामनि सायावबो आपडेटखौ मोनगोन एन्ड बेनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 टेक्निकल नन टेक्निकल नोंथांमोना डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन स' लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल साइटआव बिनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला मानोना गोबां साख्रि फैगासिनो दङ आरो लोगोसे एडमिट नोंथांमोना मोनबाय थागोन डाउनलड खालामनाय प्रसेस दा जों फैबाय अफिसियेल साइटआव डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेशन एबा DMEनि आन्डाराव स' लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना फैनानै एडमिट डाउनलड खालामनोबा लेटेस्टआव फैदो बे लेटेस्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनगोन एडमिट कार्ड एन्ड बेयाव खनसेबाव क्लिक खालामदो कलेक्टरावहाय आरो अके होदो आरो अके होनाय लोगो लोगो फाइनाली स्टाफ नार्स नोंथांमोननि टेक्निकल लाइन ग्रेड 3 आव एडमिटआ रिलिज खालामबाय दा जायफ्रा स्टाफ नार्सआव एग्जाम होगोन नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोननि आइडिखौ होनानै डाउनलड खालामनो हासिगोन दिनैनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामदो स' बेयाव क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन स' बेनिफ्राय जुदि आइडि गोमादोंब्ला फरगटआव क्लिक खालाम अब्लानो नोंथांमोना रिकभारि खालामनानै लाफिननो हागोन अके नोंथांमोननि फन नाम्बारखौ होनानै बार्थडेखौ होनानै दा बे जाबाय DMEनि ग्रेड 3 टेक्निकल लाइनाव बेनिफ्राय नन टेक्निकल ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 आ फैगौ नोंथांमोना सानडेयाव एग्जाम जानायनि चान्सआ दङ फेब्रुवारि दानाव दानि बे स्टाफ नार्सनि एग्जामा 4 फेब्रुवारियाव जाग्रोसिगोन बिनिफ्राय नेक्स्ट सानडेयाव नोंथांमोननि नन टेक्निकल ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नोंथांमोना एग्जामनि डिटेल्सखौ मोनसिगोन अफिसियेल नटिस नायनोबा बेयाव फैगोन ग्रेड 3 वाइसआवहाय ग्रेड 4 वाइसआवहाय आरो लोगोसे ADREनि एग्जामा नोंथांमोना मिथिखाबाय बेनो जाबाय जुन दानाव 35,000नि एग्जामा जानो गोनां लोगोसे गुबुन गुबुन एग्जाम आरो SIनि एग्जामा बिनि सिगां जागोन आसाम पुलिसनियाव आरो लोगोसे नोंथांमोननि मे दानावहाय फिजिकेल टेस्टआ जागोन आसाम पुलिसआ दा बेनोमोन दिनैनि DMEनि क'क्राझार मेडिकेल कलेजाव जुदि साख्रि लानोबा नोंथांमोना मोजां एग्जाम होदो आरो बे एग्जामा जागायजेनबाय 4 फेब्रुवारिनिफ्राय आरो लोगोसे ग्रेड 3 नन टेक्निकल ग्रेड 4 आबो थाबैनो जासिगोन आरो जेब्ला जायो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन।